फिसाया नायनांगौ नुखाबाय न' बाङाबो गैखाला गासिबो लेथेर फेथेर जा मासे मानै दाउ अमा दङमोन बेबो माखासे दैजोंनो थांजोब्बाय जेबो बोखांनो हानायनि जेबो गारनो हायो हिनजाव माहारिया न'खरखौ गासिबो बोजबनानै लायो नाथाय बेफोरो बिसिंखला जाजोब्बाय सोरबाया फिसा हौवानि थाखाय फिसाया संसार जानांगौ होननानै दोनदोंमोन माबा मोनसे थिनानै माबा मोनसे बेबो नेरसोनानै गैला दलरसे हायाबो दैजों थांबायबा अबेयाव जोङो बसायना दोनबावगोन अबेयाव संसार जानो थाखाय लामा खिथाना होलांबावगोन आलायादानि बिमा बिफा जानानै जों फिसाखौ ओरैनो बालाबारियाव दैनानै दोननाय बायदि जाबाय फिसाखौ नाथाय आं मा बुंनोनो रावानो फैया जा एसे खामला मावनानै सोरजिनानै दोननाय बेफोरखौ गासिबो बिसिंखला आं जेबो बुंनो हाला फिसाबो रायज्लायनो हाला दा आइ आफाफोर फैनायखौ जों जादों फिसाफोर जों मा जानानै थाबावनो न'आव फिसाफोर एसे एनै न' बां दंमोन बेबो थेर बेथेर जालांबाय फिसाफोर फिसाया औवा गायदोंमोन औवा मानि गासैबो आंनि बिया जाखालांजोब्बाय फिसाफोर दा मा राहायै जों थांनानै थाहैबावनो दाबो फिसायाबो दाबसेयाव दाबसे जायगायाव दंहैयो बेंगालराव आंनिया फिसाया सासेल' ना गैया जों बिहामजो बिखुनजो फिसौ सानै लानानै बेबादिनो लिरबाव थानानै जागासिनो फिसाफोर आलाय सिलाय औवा दङ जेबो गैखाया गैनाया औवा गायनानै दोनदोंमोन आंनि दा गासैबो खुरखानानै साइखेलसोल'सै दै बानाया थांजोब्बाय जोंहा न'आनो गैला मा बबाव थाबावनो न'आनो गैला न'आनो थाजाला लुनोबो जायगा गैया जेरावबो बाला खोबजोब्बाय फुलुं खोबजोब्बाय गासैबो न' बां लेथेर फेथेर जाजोब्बाय बबाव थांना थाहैबावनो फोर गैया उपाय गैया जोंहा बिदि रुथ' गाबगोमाबाय आङो दा फिसा न'आव थानानै एसे न'खौनो फोसाबो ओमफ्राय थाहैथावा हाब्रु फुलुं फुथुं गैया आं बहाय हायो दा फिसौ आं थायो थांलाय फैलाय बेबादिनो गेजेबाबो नायनांसिगौ जाहैबाय अमा दंमोन बेबो गैला दाउसा फिसा दंमोन दैयाव बाज्रुम थाजोब्बाय गैला जेबोलाय लुथर खहा जाजोब्बाय दा मा खालामनो आजि 20 बोसोर जाबाय आं बे बालाबारि आइ नदि सराव आं दखान होना जानाया आइ आफाजों मिलिनानै आइ आफायाबो जोबोद मोजाङै संसार जादोंमोन दा मा खालामनो सिमां हामां हरखाब फैबाय जेरखम फैदों नैरै फैदों गाव मिथिया जेला नायो थसेनानै एला फैबाय माथो गाव खबरदार दाफोर दा गाव दा खहाया मा जादों सोरहाबा माइ गायदोंमोन सोरबा बबेबा नैसिनि जानजिसे फबलांबाय मोनगोन होननानै गायदोंमोन दुखु खस्थ' खामानि मावनानै सोरबा खामला मावदोंमोन गरसे गरनै बुथुमदोंमोन बेहाबो गरसे गरनै थाखायाबो हास्लाबाखै बोखांनाय बिदिबो जानो हागौ आरो बायदिसिना माबादों दुखु खस्थ' आरो दा जोंहा ओरैबायदि अबस्था जानानै दं दा जों बबेयाव थांना जाहैबावो जों नुबाय थादों आरो क'क्राझार जिल्लानिफ्राय जोंनो रिपर्ट लाबाय थादों चिरां जिल्लायाव बहा जादों बेसेबां मानसिफ्रा रिलिफ केम्पआव थानो गोनां जाखो सारा आसामाव फ्राय 25 लाख मानसिफ्रा रिलिफ केम्पआव दङ आरो जोंनि बर'आ बेसेबां जागोन बे बाथ्राफोरखौ जों गोजानाव थादोंबाबो जोंनि जिल्लाफोरनाव जोङो खबर लाबाय थागोन दा एबारनिया बांसिन जादों होननानै जोङो बुंनांगोन बर' जायगायाव जोंना बर' जायगायाव थांनाय समफ्राव जिफोर जानाय एबार एसे बांसिन होननानै जोङो नुदों बा खोनाबाय दा जोङो सानबाय थादों ओरैनो जाखांनाय लोगो लोगो एफा एनै बयबो माइरं दै होफैनाय एफा एनैया सोलिबाय थायो बा सरकारनिफ्रायबो एफा एनै जोथोन लायो
नाथाय लासैनो एसे जानगारलांनाय बायदि जायो दा बेनिखायनो जों मोनसे मोजां मोनसे एसेसमेन्ट खालामनो थाखाय जिल्लाफोरखौ जों बुंदों आरो बेसेबां न'खर मार बांसिन खहा जानाय न'खरा बेसेबां आरो इसेल' खहा जानाया न'खरा बेसेबां बेनि मोनसे हिसाबखौ जों नांगौ नोंथांमोनाबो खालामनानै दहाय जेरै बुंदों आदैया माने 10 बोसोरा गैथारला होननाया दा बेबायदि आरो सोरना एकदमबारे गैथारला बांसिन जाजानाय न' बां गोजावलांनाय बिनि मोनसे हिसाब आलादा आरो माखासेया एसे पार्सेल डेमेज आदा आदि खहा जानाय मानाय बिनि हिसाबफ्रा एसे आलादा बेबायदि मोननैसो जोङो लिस्ट खालामनांगोन दा जोंथ' एबसुसो जाहैबाय जों गावनिफ्राय जोङो बांद्राय हाया बायनाय रायजोफोराव थांला थांलि होफैनाय मानाय खालामनो हायो नाथाय पारमानेन्टनि थाखाय जों बारा बेबायदि हाया अब्लाबो जोङो सरकारखौ जोंनिफ्राय बेसेबां हायो जोङो बेबस्था लागोन